बिटिआरनि सीएम प्रमद बर'आ खोथा होनाय बायदियैनो मेम'रि नार्जारि आरो मैखोम नार्जारि बिदा बिनानावनो गंनै साइकेल दैथायहरदों। खुलुमबाय, आं प्रिया सुस्मिता बसुमतारी बिएमएन निउज नायगिरि साफ्रोमखौबो बरायबाय। थारैनो नोंथांमोनहा माखासे सान सिगां खौरां बिजोंनि गेजेरजों बिमा बिफा दंब्लाबो गैयै बायदि मेम'रि नार्जारि आरो मैखोम नार्जारि सानै बिदा बिनानावनि जोबोर खस्थ'यै फरायनाय आरो जिउ खुंनायनि बाथ्राखौ मिथिनो मोन्दों। डिमासा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफाद आरो फाथाबारि बिसिडिसिनि मासिगिरि सोद्रोमा लोगोसे ओनसोलनि गोबां दैदेनगिरिफोरा नुजाथिनानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा खोथा होनाय बायदि गंनै साइकेल दैथायहरनायखौ गथायना होयो मेम'रि नार्जारि आरो मैखोम नार्जारि बिदा बिनानावनो। मेम'रि नार्जारि आरो मैखोम नार्जारि बिथांमोना साइकेलखौ मोननानै जोबोर गोजोननायजों बिटिआरनि सीएम प्रमद बर'नो खौरां बिजोंनि गेजेरजों गोजोननाय बावहरदों। जोबोर मोजां मोनदों साइकेल मोननानै आङो फरायसालियाव थाबायनासो थाङोमोन। दिनै साइकेल मोनबाय, दिनै साइकेल थांनो मोजां जासिगोन, बेनि थाखाय सारखौ हामबाय। आं सारखौ जोबोर जोबोर हामबाय होनना सानो। दिनै साइकेल मोननायखाय गारानो आरो आंनि मोननायखाय सारखौ आंनि गोसो गोरबोजों साबायखर होयो। आंनि सुबिदाफ्रा मोजां जासिगोन एबार साइकेल मोनबाय।